हेल' लोगोफोर बड' जब इनफो इउटुब चेनेलाव बरायबाय आसा खालामो गासैबो मोजाङैनो दङ सयल कनजारभेशननि एप्लाइखौ फनावहाय माबोरै खालामनांगौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो मोजां मोनोबा लास्टआव लाइक खालामबानो जाबाय लोगोसे गोदाननि फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय दा बेहाय ग्रेड 4आव 8 पासआनो एप्लाइखौ खालामनो हागोन आरो नैबे ग्रेड 3आव 10 पास एचएस पास बिए पास एप्लाइखौ खालामनो हागोन दा नों बबेयाव एप्लाइ खालामो बेवहाय मोनसे नङा मोनसे सेलेक्ट खालामबानो जाबाय दा जों बेनिखायनो नैबे ग्रेड 3आव जों सेलेक्ट खालामनोसै आरो बिनि एप्लाइनि लिंकखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होदों डाइरेक्ट नैबेबादि पेजआव फैनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दा जों बेहाय नायनोसै आं नोंथांमोना सर्टकाट होगोन माबोरैहाय एप्लाइ खालामनांगौ आं एसे थाब खालामगोन भिडिअखौ दा जोङो बेहाय फैनानै डाइरेक्ट नैबे एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउ थुना होदो अब्लानो जोंहा पेजआ फैसिगोन माबोरै खालामनांगौ दा बेहाय आं थुना होबाय दा बेवहाय थुनाय लोगो लोगो दानिया बुंदों बेहाय नोंथाङा सिगाङाव रेजिस्टारफोर खालामखांबायब्ला माबोरै लगइन खालामनांगोन होनोब्ला लगइनाव नैबेहाय नोंथांमोना लगइन नुदोंना बेहाय लगइन खालामनांगोन बेहाय नों बबे पस्टआव नोङो रेजिस्टार खालामदोंमोन बा बबे पस्टआव नों एप्लाइ खालामदोंमोन जों बेहाय सेलेक्ट खालामनांगोन नै बेवहाय थुनाय लोगो लोगो अपसनाव ओंखारगोन बेहाय नैबेबायदि ओंखारगोन बेहाय नों सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय दानिया फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय पासवर्डखौ नों मा होदोंमोन होनानै लगइन खालामदो दा खोथाया जाहैबाय जोङो गोदान खालामनोब्ला एप्लाइ खालामनोब्ला जोङो मा खालामनांगोन रेजिस्टार खालामना लाग्रोनांगोन दा माबोरै खालामगोन होनोब्ला जोंनि बेहाय थांनांगोन क्रिएट निउ एकाउन्टआव जोङो बेवहाय थुनांगोन दा बेवहाय आं थुबाय दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा फैसिगोन पेजआ फैबाय जों माबोरैहाय जोङो रेजिस्टार खालामनांगौ बेहाय नैबेहाय इन्सट्राक्सन्स दं गोजौआव नोंथांमोना बेखौ नायना लाबानो जाबाय दानिया जों बबे पस्टनि थाखाय जोङो रेजिस्टार खालामगोन दा बेनिखायनो जों सेलेक्ट खालामसै दा पस्टआ बांसिन दङ सयल कनजारभेशन फिल्ड वार्काराव बांसिन दङ बेनिखायनो बेहाय आं सेलेक्ट खालामबाय दानिया केन्डिडेट नेमाव नोंनि नामखौ होदो बेनिफ्राय फादार्स नेमाव फादारनिखौ होदो बेनिफ्राय मादार्सनियाव मादारनिखौ होदो दानिया डेट अफ बार्थखौ नोंनिया बसायना होदो जेन्डारखौ बेहाय नोंनिखौ सेलेक्ट खालामना लादो बेनिफ्राय जों केटेगरिखौ एसटिपिआव होना लादो नोंनि कास्टआ बबेयाव गोलैयो बेखौ होबानो जाबाय दानिया एक्स सार्भिसमेन जुदि नंगौब्ला येस न' बेखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामबानो जाबाय इक'नमिकेलि उइकार सेक्सननिखौबो सेलेक्ट खालामदो बेनिफ्राय नेसनेलिटिखौ बेहाय इन्डियानखौ होना लादो दा नेक्स्टआव होनदों बे जाबाय नोंथाङा जुदि माबाफोर गभर्नमेन्ट अर्गेनाइजेसनाव मावना दङब्ला बेखौहाय येस होबानो जाबाय गैयाब्ला न' होबानो जाबाय दा नेक्स्टआव फैबाय डिफारेन्टलि एबोल नोंथांमोना बेखौ न' होदो बेनिफ्राय फन नाम्बारखौ होदो बेनिफ्राय इमेल आइडिखौ होदो आरो लोगोसे पासवर्डखौ होदो गोसोबायदि नोंनि नामखौबो होजागोन नोंनि फन नाम्बारखौबो होजागोन गोजौआव जिखौ होदोंमोन गाहायाव बेखौनो होफिननांगोन बेनिफ्राय नैबे क्रिएट निउ एकाउन्टआव थुना होदो अब्लानो नोंनि एकाउन्ट जासिगोन आरो नोङो लगइन खालामनानै नोङो माने एप्लाइखौ खालामनो हासिगोन थ' आं लगइन खालामनायखौ सिगाङाव नेक्स्ट थाखाबाय दानि जों थांसै माबोरैहाय जोङो फिलआप खालामनांगोन एप्लाइखौ दा जोङो लगइन खालामनाय लोगो लोगो बेबायदि मोनगोन लोगोफोर नोंथांमोना बेखौ गोसोआव लाबानो जाबाय गोजौआव श' जादों बे जाबाय कमिउनिकेसन आदार डिटेल्स क्वालिफिकेसन आपल'ड्स फाइनालाइज दा नोंथांमोना बेहाय नुबाय दा जोङो माबोरै खालामगोन दा जोङो गिबियावनो जोङो कमिउनिकेसनखौ जोङो फिलआप खालामग्रोनांगोन बेनो जाबाय एड्रेस नोंनि एड्रेसखौ नोङो बेहाय लिरना होदो जे नोंनि गामिखौ बेहाय लिरना होदो भिलेजखौ बेनिफ्राय पिअ थागोन बेनिफ्राय पिएस थागोन नोंथांमोना बे मोनथामखौ होदो बेनिफ्राय दानिया डिस्ट्रिक्टखौ बेहाय अट'मेटिक सेलेक्ट खालामदो बक्सआव थुनानै पिन क'डखौ होदो आरो लोगोसे जुदि नोंथांनि एड्रेसा गोजौनिजों गाहायजों पारमानेन्टजों फ्रेजों मिलायोब्ला नैबेहाय सेम एसआव थुना होदो बक्सआव टिक मार्क होदो अब्लानो गोजौनि एड्रेसा गाहायाव फैगोन दा बे जाबायब्ला जों दानिया सेभ एन्ड नेक्स्टआव जोङो थुना होदो दा बेवहाय थुनाय लोगो लोगो जोंहा खामानिया फैसिगोन नेक्स्टआव दा जों बेवहाय थुबाय दा बेवहाय थुनाय लोगो लोगो फैसिगोन दानिया जोङो मा मोनगोन नायोब्ला डिटेल्स मोनबावगोन जों आदार डिटेल्स दा बे आदाराव नायोब्ला नोंथांमोनाहाय नुदों दा बेवहाय एनसिसि दंना गैया सोंदों दङब्ला नोंथांमोना येस होदो येस न' होबानो जाबाय स्पर्ट्स एनसिसि बेखौ जों होदो दानिया जाबाय खोथाया रेसिडेन्ट अफ आसाम बेखौ येस होनानै नोंथांमोना गांसे प्रुफ हरनांगोन आपल'ड खालामनांगोन पिआरसि बा भटार आइडि बा आधार कार्ड गांथामनि गेजेराव गांसे हरथारनांगोन जुदि गैयाब्ला एक्सेप्ट जानाय नङा बेनिफ्राय एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज दंना गैया होनना सोंदों बेखौ बेहाय न' येस होबानो जाबाय येस होदो बेनिफ्राय नाम्बारखौ होनानै दानिया बेबायदि नाम्बारखौ होदो नोंनि रेजिस्टार नाम्बारखौ होनानै सेभ एन्ड नेक्स्टआव थांदो दा बेवहाय थांनाय लोगो लोगो जों मा मोनगोन नैबेयाव नायफिनदो क्वालिफिकेसन थ' नोंथांनि क्वालिफिकेसना फैसिगोनलाय दा जों थांसैलाय बेहाय नेक्स्टआव दा नेक्स्टआव थांनाय लोगो लोगो जों माबोरै फिलआप खालामगोन बेहाय नुदों HSLC बा 10नि नोंथांनि रल नाम्बारखौ बेवहाय होना होदो बेनिफ्राय इयार अफ पासिंआव होना होदो माब्ला पास जादोंमोन टटेल मार्क्सखौ होदो बेनिफ्राय मार्क्स अबटेनखौ होदो बेनिफ्राय पार्सेन्टखौ होदो बेनिफ्राय बर्डखौ सेभा होदो बेनिफ्राय स्टेटखौ आसाम नोंथांमोना नैबेवहाय आसामाव थुना होदो बेनिफ्राय सेभ डकुमेन्ट नोंथांमोनाहाय नैबेहाय नुनो मोनदों सेभ इडुकेसन डिटेलाव नोंथांमोना थुना होदो अब्लानो जोंहा आपल'डखौ खालामनांसिगोन दा जोङो बेहाय आपल'ड खालामनोब्ला जों मा खालामनांगोन जों बेनिखायनो गिबियाव आरो जों बे सेभ खालामग्रोनांगोन अब्लानो जोंहा फैसिगोन दा आं बेहाय सेभखौ खालामबाय दा सेभ खालामनाय लोगो लोगो फैसिगोन दानिया जोंहा आपल'ड्सनि खामानि फैसिगोन दा फैबायनो आपल'ड दा माबोरै आपल'ड खालामगोन नोंथांमोना मा हरनांगोन बेहाय माखासे साइजखौ मिलायना लानांगोन बेहाय नुनो मोनदों जेरै बेहाय फट'आ साइजआ जानांगोन 50 केबिनि गेजेराव जानांगोन अब्लासो आपल'ड खालामनांगोन बेनिफ्राय बबेयाव दोनदों लाना फैदो आपल'ड खालामदो बेनिफ्राय सिगनेचारखौ 50 केबि होनो हागोन बेनिफ्राय एडमिट कार्ड
10 पासनि एडमिट कार्ड नोंथांमोना 150 किबिनि गेजेराव हरनो हागोन। बेनिफ्राय मार्कशिट हरनो हागोन 10नि। बेनिफ्राय नैबे एक्सचेन्ज सार्टिफिकेट नोंथांमोना बेखौ हरथारनांगोन, बे गैयाब्ला जानाय नङा। बेनिफ्राय पिआरसि बा नोंथांमोना भटार आइडि बा आधार कार्ड हरबानो जाबाय। बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट हरदो। दानिया नोंथांमोना मोनसे खामानि मावनांसिगोन, प्रिभिउआव थांनानै नैबे प्रिभिउआव थुनाय लोगो लोगोनो नोंनि गासैबो डिटेल्सखौ नायफिनजोबनो हासिगोन। जुदि गासैबो डिटेल्स जाबायब्ला अब्लासो नोंथांमोना नैबेहाय फाइनाल साबमिटखौ खालामबानो जाबाय। नैबेहाय फाइनाल साबमिटआव थांनानै खालामबानो जाबाय। आं दायो बेहाय फाइनाल साबमिटखौ खालामला, मानो होनोब्ला आं डिटेल्सखौ रं होदों। नोंथांमोना फाइनाल साबमिट खालामनो हागोन उनावहाय। गासैखौबो जुदि नायनानै गासैबो थिग जाबायब्ला, जुदि मिस्टेक जादोंब्ला नोंथांमोना एडिटखौ खालामनो हानाय नङा। दा बेनोसै लोगोफोर आपडेटआ। जुदि नोंथांमोनाहाय मोजां मोनदोंबा लाइक खालामदो, साबस्क्राइब खालामदो गोदानै फैदोंबा चेनेलाव। आरो लोगोसे दा फैगासिनो दं पिएनआरडिनि एप्लाइखौ माबोरै खालामो आं भिडिअ खालामगासिनो दं नोंथांमोननि थाखाय। थ' लोगोफोर बेनिखायनो भिडिअखौ नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय। नोंथांमोनाहाय जुदि मोजां मोनोबा चेनेलाव खनसे लाइक खालामना होनो दाबाव। थ' आसा खालामो मोजां मोनोबा नोंथांमोना चेनेलखौ शेयार खालामगोन आरो लोगोसे गोदानै फैदोंबा चेनेलाव साबस्क्राइब खालामना लागोन।